Zirina, come on. मोनसे कुइसन दाबलि खोथा मा आंनि गोदान साबस्क्राइबारफ्रा माने सोंगासिनो आरो न' जे दाबलि बाजैया हौवाना हिन्जाव होननानै दा नोंनि खुगानिफ्रायनो होदो आन्सारखौ दे आङो हिन्जाव मा रोंलिया हाय लोगोफोर खुलुमबाय एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय दा जोंनिया बेलासिनि एसे बेरायनो फैदों आरो न' ओमफ्राय बे साननियाथ' एकदम अखा लोगोफोर अखानि थाखायनो जोङो शुटिंखौनो माने खालामनो हायासै आरो थ' दिनै एसे सान्दुं दुंदों ओमफ्राय दा नै मोनाबाय दा जोङो दाब्लिजों आंजों एसे बेरायनो फैदों आरो जों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम लोगोफोर नायदो जायगाखौ जा समायना नुदों माने खोथिया मानसिफ्रा फोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नैया खोथिया एसे जौबाय नैबे जोंहानि खोथियाया लोगोसे बिथिंजाय बामबुलाया ब्लग खालामगासिनो नै दाब्लियाव होननाय आंखौ लाबाय ब्लगाव ओमफ्राय नैबे जोंहानि खोथिया लोगोफोर साननैसोना माइ गायनो जानोसै माने अखा बोथोर नालाय माने गायफुनाय सम आरो दा लोगोफोर ओमफ्राय बैथिं ओमफ्राय माने माइआ मोनबाय बिथिं माने एडभान्स मा माइ होनो आं मिन्थिया बेखौ किन्तु दा नैया मानसिफ्रा माने एकदम खोथिया फुबाय आरो ओमफ्राय साननैसो थाना गायनो जानोसै दा जों बै सिगांथिं एसे बेरायना फैनि दैमाखौ नायना फैनि माने दैमाया बायदों नामा एसे नायना फैनि लोगोफोरनिया हाब्रु मा बुंनो बोरै थांनो जेरै दाब्लि स्पेसा माने फुल जानानै भिडिअखौ बानायनो हादिया माने आगोलनि बे भिडिअफोरखौनो माने दानाखैना बियो दाना माने दोनबाय थायो आरो न' भिडिअसफोरखौ ओमफ्राय दाना बायसिनो बेयो दोनबाय थायो बेनिफ्राय दा फुल जाबाय स्पेसा बैथिं सानै फैदों माने जोङो मिथाइ लाबोनो होदोंमोन बिसोरखौ मिथाइ दा लानानै फैदों मा मा लाबोदोंथाय मिन्थिया जोंनि बेरायनाय लोगोफ्रा नैया थाथों दे आदादोंसो मालाय थादों किटिकाया नायदो लोगोफोर ग्रासलेण्डखौ नायलायदो माने ग्रासानो गैला जाबाय लोगोफोर एसे खम जाबाय ग्रासा माने मोसौफोर होबाय नालाय मोसौफोर बिराद होफैबाय दुब्लियावबो माने गांसो गैलाना माने माइ गायनो सम जाबाय बिनि थाखाय माने एसे गांसोआ खम जाबाय आरो न' ग्रासा माने मोजां नांला दाना फैनानै सिगांसो मोजां नाङोमोन थेवबो जायगाखौ जा समायनाथ' बिराद बार फैदों गुसुनो बिराद फ्रेस मोनदों लोगोफोर फैनानै जा बरिया बार फैदों जों दा बै सिगाङाव थांसै जिरायनि दसे फ्रेश हावा लानि फोरनि हाग्राफ्रा थौ मा आंखौ लाबाय थानोसै नामा नोंबो आंखौ लागोन लोगोफोर जा मोजां नांदों खारबो गासैबो फैद' गितिका जेरिना come on लोगोफोरनियाव जिरायनोसै बै लांदाङाव लोगोफोरनिया जिरायनोसै जा मोजां नांदों लोगोफोर फैनानै खारबो दाब्लि Hello guys, जोंनि भिडिअखौ नायनोबा दे बुं देलाय फैलाय दे बुंलाय खनसे मा खबर दे गितिका खनसे बुंलाय मा मानो बुंनाय दानि नै हनै बामबुलाया केमेराखौ अबेयाव दोननानै नै सेन्देलाव फैलाय सेन्देलाव दोननानै माबा खालामदों ब्लग भिडिअ खालामदों गोथाव नाम होनदो दे बामबुला फेक्सन खिथिलाय गोथाव मोनदों मेथाइखौ नाम दे गितिका नोंसोर नाम बामबुलालै आंनि मेथाइखौ जिहर सोलायजा जानि ना बुंदो दिउन लाबो एसे मेथाइया आं मोजाङानो हौवा आंनि मेथाइयालाय बोरै आंनि मेथाइया माथो 70 थाखासो
खामाखौ बा हामगोन बा नाया लोगोफोर आंनि फिसाजो बियो आंनि गितिका फिसाजो आंथ' बाजालायबाय हनै दै गांबायनो दा जों दैखौनो लाबोआखै दा बहा मोनलोंनो दैखौ दै गांबाय मेथाइ जाबाय थिगसाय ओमफ्राय दै लाबोदिया जोङो मोनसे कुइसन दाबलि खोथा मा आंनि गोदान साबसक्राइबारफ्रा माने सोंगासिनो आरो न' दाबलि बाजैया हौवाना हिन्जाव होननानै दा नोंनि खुगानिफ्रायनो होदो आनसारखौ दे आङो हिन्जाव मा हिन्जाव अ माय गड नंमारगौना नंमारा नंगौ आयदु आं मिथिखायामोन मिथिया आं कनफिउस आंबो दा मिथिया आरो बांबुला बे माबाबोथ' नों खोन्थायाखैना आंनो आं हौवासो अ माय गड मा थगायनो हायो बियो मस्त थगायसुलि माने आङो एकदम नों बुंदों नालाय हिन्जाव होननानै माने शकबो जादों आरो न' कनफिउसबो जादों बाट थेंक इउ खोन्थानायनि थाखाय दे जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना कनफिउस जानांला दे दाब्लिया गावनो खोन्थाखाबाय हौवा होननानै लोगोफोर मोनाबाय हनै मोसौ लांबाय लोगोफोर थांसै न'आव ओमफ्राय मोनाबाय नैया क्वालिटिखौनो मोजां नुला ब्लगखौ नायनानै बोरै मोन्दों अननानै खोन्थाहर लोगोफोर ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय स' टाटा बाय बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन